गोबोर मोनसे खामायनो थांसैलाय बेगला खालायबाय नै फान्थाया मोनसे खामायनो थांसै थाथ'दे सिरबाय र' फैफिनगोन हेलमेटखौ लाफिनबावदोंलै हेलमेट लानोसै रेनकटबो लाखानोसै लोगोफोर ओंखारलायबाय नै ओंखारलायबाय मोनसे जायगायाव थांब्रबना दसेनो सासे मानसिखौ बुजायहैनां खामानि फिसा दं नालाय बेखौ एसे बुजायहैनो नागिरदोंमोन आं मा मावो मा दाङो देनां खिन्थागोन आं लासैनो मावो बिदिनो फिसा फिसौ मावाबालाय माथोब्रा उफाय गैया थांनानै थानांगौ बिदिनो मावनांगौ फिसा फिसौब्लाबो बे जिउ मोनसेखौ दैदेनलांनांगौआवलाय नोङो फिसा गिदिरनि खोथा गैया खामानिया सब एखे आंथ' बिदि साना खामानि that's it बाब दैया लोमगासिनो दङ दैया लोमगासिनो वाव बिदिसो सेक्रेटारियेट बेबो लोमबाय नामा लोमनाय नङा ना बेहा माबायाव बन्द'मोनलै नैबावबा खुला नामा खुलालै भिउखौ एसे मोजां ओरैबो दैखाय नुनानै एसे लाखिबाय sana hapai rose masih समायना अखा हाखांनानै दासो हाबा सान्थि मोनलायबाय मोसौफ्राबो हनै गांसो नागिरबायबाय खम जारला बोरमा अमा गासिबो उखैहाबजाबाय दे एसे थाथ'दोलाय आइ बिमा गंगानि थांथ'लायबाय नोंसोरनो मेडिकेल कलेजखौ देखायनि र' लासैनो देखायलांगोन आं आं दा बेजों थांगोन नै बेलाय कैंसर केयर कैंसर सेंटर माने उदैया सिकेट जाबाय नालाय माने एसे फिसा जानाय आरोना सिगाङाव मेजेमजोब नामा सार माने जानोलै एसे माने फुराना जाहैबाय ना फुराना प्लेयार दैसो हरबाय आंखौ नानि थाथ'दे बाय बाय थाथ'दे आं थांगोननि मोनसे जायगायाव मेथाइ लाफादो मोनसे फिसा खामानि दं जों बेयाव थांब्रबनि सिख्लाफोरखौ नायनाङा गाबनो ओंखारना नै लायबिना माबाया बयफ्रेन्डआ बिराद हिर'ब्लाबो एसे मानसिया 3 नाम्बारसोलै नंगौ नंनायालाय नंगौना बिनिफ्राय एक आरो बांसिन आरो 3सो माने 1 नाम्बार नङा 2 नाम्बार नङा 2 नाम्बार नंखाया मोजां ना मानसिया गाज्रि नङा ओंखायनो 3 नाम्बार गोलैदों गाज्रिबासो माबायाव 2 नाम्बार गोलैगौमोन
दा एसे नोजोर होबाय जाबाय औ दे सिख्लाफोर नायनायखौ दे मोजाङै थांदो दे बरिया नैलाय लोगोआ आंजों फैफानाया माबा मा जादों सासे मानसि बुजायहैदोंमोन आं दा सोरजों रायलायबाय थाखो आं हमनोनो हायाखिसै सिख्लाफ्रा फसाय हागोन एसे हिर' फाग्ला थाखा खामायसो गारो दुब्लिया जाहांबायलै साइस गोनांनो मा फट' थांसै